हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि इन्ट्र आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि फुल डिटेल्स मिथिनो भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों जोंनि हारिमु। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां जोंनि हारिमु आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि हेलिना दैमारी आरो बिथांजों लोगोसे एलिशा बर' बिथांखौ। आरो बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां एलिशा बर' बिथाङानो। लिरिक्सन करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल जोंनि हारिमु आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि शुटआ दायो जोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाखाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं।